UPPL जेबो फेक्टर जानाय नङा कारन बिथांमोननि गेजेरावहाय माखासे केन्डिडेटफोरनि डिभिजन फैदों जुदि BJP प्लास आरो UPPL ना जुदि सारिथाल' होयोब्ला व्हाट इज द मिनिं अफ दैट पार्टी जों बेखौ सिन्था खालामदों दुरबलखायसो मोनब्रै मोनबा बा सयथा मोनगोन आठथाबाबो बियो दुरबल कारन पार्टीहा बिसोरहा जेबो जोंनि होननाय गैया बेनिखायनो बिथांमोना दाबि खालामनानै 12थाखौ होनो हाया बेनिखायनो जों बुंगोन बिथांमोना दुरबल बे दुरबलखायनो जा राननानै होयो बेखौनो जानानै थानांगौ बाध्य जानानै फैदों खुलुमनाय थाबाय दाथ' बयबो मिथिगौ बयबो सांग्रां जे इलेक्शना बावैनो जासिगोन दा बेनि थाखाय प्रटेक जोंनि हान्जानि माने वर्कारफ्रा थिगानो आरो गोख्रोङैनो सिङाव जोङो गसंनानै दङ आरो निश्चय जों मोनसे क्लियार पिक्चारखौ नुदों एबारावबो BPF सरकारा BPF हान्जाया बे जोंनि BTC ओनसोलाव बांसिन मेजरिटि लानानै देरहागोनखौ जोङो नुदों नैबे 31 सिडली समस्टिनि केन्डिडेट सोर जागोन बे जोंनि 31 नं कन्स्टिटुवेन्सिनि केन्डिडेटआ बेयो आवगायनि जेनाखि WPT नि मिनिस्टार चन्दन ब्रह्म बिथांखौनो गासैबो रायजो राजाया दिनैहाय प्रप'ज खालामदों बा बुंथिदों बिथाङानो गसंफिननांगौ होननानै दा बेबायदि बुंनायलाय बिथाङानो बे 31 नं चिराङाव बिथाङानो फैगोन बिटिआर फोरनि उनाव नोंथांमोननि जे रिहेबिलिटेसन आरो केसेसफोरनि खामानिया माबायदि सोलिनानै दं दा बिटिआर गोरोबथानि उनावहाय जों जेरैबायदि आसा खालामदों आप टु मार्क दाबो सौहैयाखै जेनेखि रिहेबिलिटेसननि बाथ्राया खुब सम्भब नोंथांमोना नुखाबाय जेनेबा 4 लाख फिक्स डिप'जिटखौ पेनलि दाखालि होबाय बेनि अनगायैबो स्पेसियेलि जोंनि ग्रुप NDBS हान्जानि माखासे सोद्रोमाफोरा दाबो मोनाखै आरो बेखौ खुब सम्भब सरकारा दाखालि रायलायनाय बायदिब्ला थाबैनो होगोन होननानै बुंदों नाथाय मडेल कड अफ कन्डाक्ट दा नांबाय नै जेनेबा इलेक्शननि सम फैबाय निश्चय हयथ' बेनि गेजेरावनो जेबो सुबिदा गैयाब्ला सरकारा बेखौहाय फोसावगोन बेनि जों आसा दङ आरो बेखौहाय जोङो मोनगोन नाथाय माखासे थालांनाय जाखिनि रिहेबिलिटेसननि मुङै रां मोननांगौमोन बिथांमोननि नाम गैयैखौ दिनै जों रिभिउ खालामनो जों सरकारनि सिगाङाव एपिल खालामदों निश्चय बिथांमोना सरकारा बेखौ गोख्रोङैनो आखायावहाय मा लानानै खामानिखौ मावगोन बे एम बाथाखौ बयबो बुंदों मिडियाआव आंबो नुदों टिभिआव बुंदों बा इभेन फेरेंगा प्रमदाबो दिनैहाय मोनसे जोंनि ससाइटियाव सेन्सेसन लाबोनो नागिरदों जे एम बाथाया माने हाग्रायाव थांफिनबाय हाग्रायाव थांनाय माने मा रोखोमाव थांनो हाग्रायाव थांनाया अनेक रोखोमनि थायो बन लायनोबो थाङो खिनोबो थाङो माबा माबिबो लायनोबो थाङो ना मा खारन थांदों बेनि क्लियार पिक्चारखौ जों दाबो नुवाखै बाथाया थांदों थाङाखै बेखौ जों बुंनो हाया दिनैहाय जुदि थांदोंब्ला मानि थाखाय थांदों बेखौहाय दिनैहाय बिटिआर सासनगिरिफोरा दिनैहाय सिन्था खालामनानै बेखौ सलुसन लाबोनायासो दायित्व होननानै आं सानो मानोना सासे मानसिया ओरैनो बिग्राया ओरैनो थाङा बे जाहोन थागोन निश्चय आंनि माबायाव बेखौहाय गोख्रोंनो बे जाहोनफोरखौ बुजिनानै जायफोरा सरकाराव थादों बेखौ सलुसन खालामोब्ला निश्चय जोंनि बेबायदि बानसावलायनाय बा बेफोरबायदि हाग्रायाव थांदों मादों बेफोरबायदि बुंनाया जाहाथे जोंनि समाजाव फैफिननांला कारन जों सान्तिखौ मोजां मोननानै जों फैदों दा रावबो हाग्रायाव थांनो गोसो गैया आरो थांनायबो नङा आं बेखौ बिसास दङ दा बेनिखायनो बेनि जाहोना मा जामारदों बेखौसो नागिरनांगोन जोङो सार एक्स एमडि बिटिआर इमप्लिमेन्टेसननि कर्डिनेसन कमिटिनिफ्राय नोंथांमोना एबारहाय सोरखौ सापर्ट खालामनायनि थांखियाव जोंथ' आवगायनिफ्रायनो जों BPF खौ सरकार खालामदों जे सापर्ट खालामदों जेरैहाय कर्डिनेसन कमिटिनि जानानैबो जों आवगायाव बहुद जों MCLफोरखौ देरहाहोनो हादों एबारावबो जोंनि कर्डिनेसन कमिटिया बेबायदिनोखौ जों सिदान्था लागोन आरो जोङो बावैसोनि उनावनो जोङो मिटिं जिरायगोन बे मिटिंनि गेजेरजोंनो जों रोखा जागोन UPPL जेबो फेक्टर जानाय नङा कारन बिथांमोननि गेजेरावहाय माखासे केन्डिडेटफोरनि डिभिजन फैदों जों बेखौहाय नुदों क्लियार
खारन जुदि बिजेपि प्लास आरो इउपिपिएल ना जुदि 4थाल' होयोब्ला व्हाट इज द मिनिं अफ दैट पार्टी बिनि ओंथिया मा जागोन जों बेखौ सिन्था खालामदों दुरबलखायसो 4 मोनबा बा 6था मोनगोन 8थाबाबो बियो दुरबल खारन पार्टीहा बिसोरहा जेबो जोंनि होननाय गैया बेनिखायनो बिथांमोना दाबि खालामनानै 12थाखौ होनो हाया बेनिखायनो जों बुंगोन बिथांमोना दुरबल बे दुरबलखायनो जा राननानै होयो बेखौनो जानानै थानांगौ बाध्य जानानै फैदों धन्यबाद